जिखुनु प्रकारेबाबो फैगोन बिसायख'थियाव प्रमद बर' इउपिपिएल पार्टीखौ फेजेननानै गोदो बिटिसि रायजो लाबोग्रा हान्जा हाग्रामा महिलारि बिथांखौनो पावाराव लाबोफिननानै नाथाय जोंखौ लिडार नङा होननानै नोंथांमोनहा मानियाखै मानियालासेनो था नोंथांमोनहा उनावहाय गाबनांबाय थागोन थैजासे बर' जातिया गाबनानै थैनांगोन रायजोफोर गाबनानै थैनांगोन खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो बिटिसि 6 सिडिउलनि सायाव आरो बर्तमाननि जोंनि राजनीतिक दैदेनगिरिफ्रा माने गोबां बाथ्रा बुंनायनि सायाव बिसेसकै बिथां प्रमद बर'आ दिनै माबादि राजनीति गेलेदों बेनि सायाव नोंथांमोननो माखासे गोनां बाथ्रा बुंनो होननानै दिनै आखायाव लानाय जाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे जोङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव माने 1987 निफ्राय सोमावसारै बे सोमावसारनायाव गोबां पुलिसनि अत्याचार बुदलाबनाय बुग्लिजानाय जेल जानांनाय हमजानाय आरो लोगोसे गोबां आइजो माहारि जिनाहारि जानाय बेबायदि सोमावसारबोनानै जोङो न'आव उन्दुनो हाया मायाव उन्दुनो हाया हाग्रा बंग्रा उन्दुनानै स्कुल कलेज गैया बेबायदि सोमावसारबोनानै जोङो जालाखार बेलाखारै मोनसे समाव गणतान्त्रिक सोमावसारनायजों जाला होननानै जोंनि सेंग्रा जुजारु बिथांमोनहा सेंग्रा थै गोनां बिथांमोनहा भलान्टियार्स फर्स दानानै बर'लेण्डनि थाखाय जुजिदोंमोन नाथाय बे भलान्टियार्स फर्सजों जोङो BScल' मोननो हादोंमोन बे नाथाय बेयो गोजोनथाव नङैलाय आरोबाव बेखौ जुजिबावनानै जोङो बै समाव जुजिनाया जोंना गोरानिफ्राय गोरा जानानै जोबथारनायाव अस्त्रनि दारै जुजिनो गोनां जोङो जाबोदोंमोन आरो बे अस्त्रजों जुजिनायाव जोंनि बै समनि सेंग्रा जोहोलाव माखासेया BLT फर्स दानानै बे आन्दलनखौ सलायनो गोनां जादोंमोन आरो BLTनि आन्दलननिया ओरैबायदि गोख्रों जादोंमोन बोरै बमा गावनाय सिलाइ गावनाय पुलिसजों दावहा होनाय रेलगारि बाग्राय होनाय दालां गुरबो होनाय बेफोरनि गेजेरजों गोबां गोहोम खोख्लैनो हानानै जोबथारनायाव भारत सरकार आसाम सरकार बिथांमोनहा BLTजों रायलायनो गोनां जादोंमोन आरो रायलायै बेसेबांबा दफा रायलायखांनायनि उनाव बिटिसिआव मा पावार होगोन बेखौ थिग खालामनानै 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव BLT आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हम डिपार्टमेन्टनि मानसिजों बियो बिटिसि गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन दा बे बिटिसि गोरोबथाया उनावहाय 6 मासनि गेजेरावनो बियो माने लकसभा राज्य सभायाव पास जानानै आरो उनावहाय राष्ट्रपतिया सहि होनानै बे बिटिसि मोनसे एक्ट जादोंमोन बिटिसिआ दिनै एकरल' नंला बिटिसिआ दिनै एक्ट आरो बे एक्टनि दारै 6 सिडिउलनि आन्दाराव बे बड'लेण्ड टेरिटरियेल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ आन्दार 6 सिडिउल आन्दार द प्रभिजन अफ 6 सिडिउल बेखौ होनाय जादोंमोन आरो गोबां पावार एन्ड फांसन होनाय जादोंमोन लेन्डनि प्रटेक्शन कालचारेल प्रटेक्शन लेंगुवेज प्रटेक्शन आरो गोबां इक'नमिक प्रटेक्शन आरो गोबां लेजिस्लेटिभ पावार जोंनो होनाय जादोंमोन दा गोबां माने जथेस्थ रायजो मोनाब्लाबो रायजोनि सिङाव थानानै अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिटिसि 6 सिडिउल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिला मोनसे गोहोगोरा मोनसे काउन्सिलमोन दा बेजों हाग्रामा महिलारिया 17 बोसोर रायजो खुंबोबाय ग्रोमनो गोबां जिबनाव नुफेरै जिनिस बिथाङा सृष्टि खालामबाय गोबां डेभेलपमेन्टनि खामानि जाबाय लामा जाबाय गिदिर ब्रिज जाबाय फिसा ब्रिज जाबाय मथौरि जाबाय कालभार्ट जाबाय हिसाब गैयै गामि गोथौ हाबनाय लामा जाबोबाय इउनिभार्सिटि जाबाय CIT जाबाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज जाबाय मेडिकेल कलेज जाबाय अजस्र सिभिल हस्पिटाल जाबाय 30 बेडेड 100 बेडेड हस्पिटाल बिथाङा बानायबोबाय मिउजियाम बानायबोबाय बिटिसि सेक्रेटारियेट बानायबाय बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्बलि हाउस बानायबाय मा बानायाखै अजस्र जिनिस बानायबाय दा बे बिटिसि 6 सिडिउलनि एडमिनिस्ट्रेसनजों जोङो बर' बा ट्राइबेल माहारिया एसेबाबो गसंनानै थानानै रायजो जालांनो हानायनि मोनसे पर्याय फैबायमोन नाथाय रायजो राजा नोंथांमोनहा मिथिगौ जे जोंना
बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा नंखायखौनो जोंनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां न' बड'लेण्ड न' रेस्ट डिवाइड आसाम 50-50 बै समाव जेला हाग्रामाया रायजो खुङो बे समाव बिथांमोनहा बे आन्दलनखौ लाबोबाय थादोंमोन लाबोबाय थिगैनो दं उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखियाबो सेपारेट स्टेटमोन जोंनि रायजो राजानि थांखियाबो सेपारेट स्टेटमोन फैयै फैयै फैनानै मोनसे समाव जोंनि मानव गेदेर एबसुनि बै समनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथाङा स्रोद स्रोद हारसाफोरजों लोगो जानानै बिजेपि आरएसएसजों लोगो जानानै आरएसएसनि केडार जानानै आरएसएसनि ट्रेनिं लानानै बिथाङा एबसुखौ दैदेननो हमबाय सिङाव आरएसएसनि केडार सायाव एबसु दा बेबादि बिथाङा खालामबोनानै जायनि फलाव जोबनाय आन्दलननि फारसे बिथाङा पुलिस एस्कर्ट लानानै माने आन्दलन खालामबाय दा गोदोनि एबसुनि आन्दलनाव एबसु होनब्लानो होसो होसो बुयो हमो आरो प्रमदनि एबसुनि आन्दलनाव पुलिसा एस्कर्ट बिथांनो होयो खारना मा जाखो मा खारननि थाखाय प्रमद बर'नो गभर्नमेन्टआ निरापत्ता होगोन अर्थात बियो सासे गभर्नमेन्टनि मानसि जाबाय गभर्नमेन्टनि सासे अफिसार बादि जाबाय सिङाव बेबादि जाखानायमोन आरो बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मामोन बादि जायफोर गोरा असमिया बे गोरा माखासे लिडारफोरजों इन्टारनेलि बिथाङा माने टाइ आप बा एग्रिमेन्ट जाखानायमोन जे एनि हाउ हाग्रामानि बे देदगा जौगा जेरैबो बिटिसिखौ डेभेलप खालामनाय बेखौ धंस खालामनांगौ दा बे उद्देश्ययैनो जानो हागौ बिथां प्रमद बर'आ बे बिटिसिखौ धंस खालामनो थाखाय हाग्रामाखौ क्षमतानिफ्राय सुट खालामनो थाखाय मोनसे भुवा एग्रिमेन्ट ड्राफ्ट खालामबाय बे ड्राफ्टखौबो आं खोनानो मोनदों दिनै एसे जोंनि आरएसएसनि माखासे एजेन्टनि मानसिफोरसो बेखौ ड्राफ्ट खालामदों दा बेखौ लानानै प्रमद बर'आ जास्ट रानसिफोरनो खिन्थायालासेनो बिनि सायाव मोजाङै सरसा खालामालासेनो एनडिएफबिफोरनो खिन्थायालासेनो दिनै बिथाङा बे बिटिआर एग्रिमेन्ट बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ 2020 नि 27 जानुवारियाव बेखौ खालामबाय बे खालामनानै जेलानाखि एग्रिमेन्टआ ओंखारो जों नुबाय बेखौ फरायनानै नायबाय बाहायथ' जेबो गैया बरन्स 2003 नि 10 फेब्रुवारियाव हाग्रामा महिलारिया बानायनाय बिटिसि एकर्ड बा उनाव बियो बिटिसि एक्ट जाबाय बेखौ माने स्क्रेप खालामनानै नंथाय सिम्पल पन्सायती राजनि काउन्सिलाव बिथाङा लाबोबाय दा बेखायनो दिनै आं बेखौनो बुंनो सानबावदों जे जोंनि बर' हारिया रायजो बिदोंमोन रायजो मोनाखिसै मोनसे 6 शेड्यूलनि आन्दाराव अट'नमास काउन्सिल मोनबाय गोबां पावार एन्ड फांसन मोनबाय बेखौसो दिनै हारसाजों लोगो जानानै प्रमद बर'आ आरोबाव मोनसेनि उनाव मोनसे डिपार्टमेन्ट बिथाङा 16टा डिपार्टमेन्ट हरबाय बिथाङा गोबां पावार एन्ड फांसन माने आसाम सरकारनो दैथायहरबाय जे जायगायाव 6 शेड्यूलआ डिसिफोरा जेबो खामानि गैया बे डिसिफोरनो माने जोंनि दा मोनबा डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरनो गोबां पावार बिथाङा होबाय थारमाने 6 शेड्यूलनि सासननि हेंथायै गासिबो खामानिखौ मावजोबबाय दा आं बेखौनो बुंनो नागिरदों पावार फांसनखौथ' हरजोबखाबाय गैखाथारला बिटिसिआव दा 80-90% 6 शेड्यूलनि एडमिनिस्ट्रेशननि प्रसेस बा सिस्टेमफ्रा दिनै गोमाजोबखाबाय हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'नि दारै बिटिसिखौ बे 5 बोसोरनि गेजेराव 80% डेमेज खालामबाय अर्थात जेनेरेल काउन्सिलाव बिथाङा अलरेडि कनभार्ट खालामबाय आरोबाव बिथाङा जुदि फैगौ दानि फैगोन इलेक्शनाव सेप्टेम्बर मासाव जानो गोनां माने बिटिसि इलेक्शनाव प्रमद बर'आ जुदि मेजरिटि जानानै बा बिजेपिजों आरोबाव खावसे गभर्नमेन्ट दानानै बिटिसिखौ सालायनांगौबा 100% बिटिसिआ जोबगोन रायजोफोर जोबगोन अब्ला बर'आ ओरैबायदि अनास्था जाफिनगोन बै जे 2003 मायथाइ बिटिसि जानायनि आगोल जे अबस्थामोन बे अबस्थायाव जों आरोबाव दुनाव फैफिनगोन अब्ला बर' रायजो राजाया फिन आरोबाव खेबसे सोमावसारफिननाय गोनां जाफिनगोन खारन दुखु जारलाखौ सहायनो हायैयाव रावबो सोमावसाराबा थानो हाया दा नोंथांमोनखौ आं बेखौल' रिमाइन्ड खालामना होनो नागिरदों बै समनि आन्दलनखौ नाहर
बेसेबां दुखु जारला जाबोनाय जेल जाबोनाय बुग्लि जानाय बिगुर बेरलाब जासे बुग्लि जानाय गावथार जानाय 5500 जन खमैबो गहपुर ओनसोलजोंथ' माने बिराद थैदों दा दिनै एथ' 5500 जन शहीद जानानै गोबां आइजो माहारि जिनाहारि जानानै बहुद सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननाय बे बिटिसिखौ अन्थाव बाथाव आगोमा बे बिटिसिखौ बर'नि बे फिसा मोनसे काउन्सिल रायजोखौ दिनै प्रमद बर'आ आरोबाव हेमन्तनि आखाइजों बेखौ धंस खालामबाय दा बे जोबोद दुखु गोनां बाथ्रा जाबाय रायजोफोर नंखायनो एबार प्रमद बर'आ आरो नेक्स्ट 5 बोसोर थाबावनांगौबा आरो बिटिसिआव मोनबो थानाय नङा माब्रै थानाय नङा बिथांनि गासिबो खामानि मावनाय पलिसिया बिथांनि एजेन्डाफ्रा गासिबो बिटिसि बिरोधी 6 सिडिउल बिरोधी ट्राइबेल बिरोधी जोब रायजोफोर बियो लोगोआवबो बर' मानसिखौ साखाथियाव लाफाया रावबो बेजों खाथियाव साब्रै साबा बर' गावसिनि इएमफोर बा इन्टेलेक्चुयेलफोर जायफोरहा बिथांनो सायसन होनो हानाय गोहो दं मालाबाबो बियो लानानै बेराया आखि आगदा बियो माने हारसा मानसिफोरखौ लानानै बेरायो अर्थात आङो एनालाइसिसआव नुदों बिथांनि गोसो मोदोम गासिबो हारसाजोब बिथाङा खुनु बर'नि सेन्टिमेन्ट गैया बर'नि बिथांनाव थैयानो दंना गैया आंहा दा सन्देह जादों बेनि ब्लाडआ पियर बर' नङा बेनि ब्लाडआ माने 90% हारसा हयथ' 10%ल' बिनि थैया बर' रायजोफोर दा बिथाङा दिनै CEM जाबाय गोदो चिफसोमोन हाग्रामानि दिनाव जायखौ चिफ होनो डेपुटि चिफ बिसोर मोननैया केबिनेट मिनिस्टार रेंकमोन बे केबिनेट मिनिस्टार स्टेटास बा रेंकखौबो बियो बिटिआर एग्रिमेन्टआव सेस खालामनानै सिम्पल काउन्सिलर बादि माने केबिनेट मिनिस्टार पर्यायखौ बियो धंस खालामदों बेबो जोंनि बर' हारिनि मान मर्यादाखौ बिराद गिदिर बियो दानख्लाबनानै गारदों बिटिआर सुक्तिनि दारै बेबो जोंनि मोनसे असनमान मान हायनायनि खामानि बिथाङा बिराद गिदिर खामानि मावदों दा आरो बेनिफ्राय बिथाङा 6 सिडिउलआ मा रायजोफोर 6 सिडिउलआ LK आडबाणी अटल बिहारी वाजपेयीआ हाग्रामा महिलारि दैदेननाय ट्राइबेलनि बे दल संगठननो 6 सिडिउलखौ ओरैनो होआखै गोदो गपिनाथ बरदलैनि दिनाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दंमोन जोंहा गोबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे समाव जोङो 47 सनाव 75% बे आसामानो माने ट्राइबेल बर'फोरनिमोन दिनै फैयै दाखालि 2003आव बेसेबां पार्सेन्ट जादों 30% जाफैदों आरो कयेकथा बोसोरनि उनाव बिदिनो 20-25% जाहैगोन होमबा जोंनि बर' रायजोआव बर' पपुलेसना मानो खमायखो बिनि मेन खारना जाहैदों ट्राइबेल एलेखा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव माने नन ट्राइबेला माने असमिया बर' बिरोधी असमियाफोरनि माने इलिगेल नामजारि खालामना होनाय एनफोर्समेन्ट खालामहोनायनि दारै ट्राइबेल जायगायाव ओरैबायदि नन ट्राइबेल हारसा हाबबाय बे हारसाफोरनि रुजुनायाव जों दा ट्राइबेला बिराद माइनरिटि जाबाय रायजोफोर आरो 10 बोसोर 15 बोसोर थाङोब्ला दिनै बे रोखोम थाङोब्ला 10% 15%ल' जाहैगोन अब्ला ट्राइबेला जुदि 10%ल' जायोबा गुबुना जुदि 90% जायोबा अट'मेटिक बियो 6 सिडिउलबो थानाय नङा जेबो थानाय नङा आरो बेखौ खालामनोनो दिनै प्रमद बर'आ हिमन्त बिश्व शर्मानि मन्त्रजों बिनि साजेसनजों बिनि उपदेशजों बिटिसि सिङाव थानाय माने बिटिसिनि हाखौ नन ट्राइबेलनो ट्रेन्सफार होगासिनो दं नामजारि होगासिनो दं रायजोफोर मानो थाखाय दिनै माने हा फाट्टा होनायनि कम्पिटिसन जादों रायजो राजा नोंथांमोन मानो हा फाट्टा होनायनि दिनै एखेबारे मा बाब्राबदों मानि थाखाय होनो मोनैनि दिनै मानि बाज्ल'खांदों बेहायनि सिङाव सोरनि थुनाय दं बेनि सिङाव आंनि बिजिरनाय मथे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दं आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माआ जाहैबाय 1 नाम्बार बर' ट्राइबेल बिरोधी आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा प्रमद बर'खौ सरकाराव थाहोदों बेखौ CEM खालामदों प्रमद बर'आ हिमन्तनि खोथा फंसेबो दाननो हाया नंखायनो बियो ओरैबायदि सासन होबाय थाबैनो बे 5 बोसोरनि गेजेराव लाख लाख बिगा हाखौ अनाथ ट्राइबेलनो होनांगौ होननानै थिननायाव हयथ' प्रमद बर' बिथाङा दिनै बाध्य जानानै
हा फाट्टा होनायखौ प्रायरिटि होनानै बिथाङा होगासिनो दं। बियो बर' हारिनि थाखाय जोबोद गाज्रि खामानि, बर' हारि जोबस्रांनायनि मोनसे गिदिर बियो एजेन्डा। थाङै थुङै नुबाय नन ट्राइबेला हाखौ लायै लायै जेब्लानाखि मेजरिटि जाबाय, अना ट्राइबेला मा जाजोबसै मेजरिटि जानोसै, अब्ला बेवहाय ट्राइबेलनि जेनाखि 6 शिड्यूल बे आयेनाबो थाहैया जानो हागौ। दा 6 शिड्यूलाव रायजो राजाफ्रा बेखौ मिथिनानै ला, खुनु नन ट्राइबेला ट्राइबेलनि हाखौ मोना। दा दिनै प्रमद बर'आ बे आयेनखौ खुनु दिन बियो नोजोर लायाखै आरो स्ट्रेस होआखै। बियो जेनेरेल काउन्सिल बादि जाय मोनला नन ट्राइबेलनो बनाफाइड नन बनाफाइड माने सिन्था खालामालासेनो नन बनाफाइड कमिउनिटिनि मानसिफोरनो दिनै हा फाट्टा बिथाङा होगासिनो दं, जाहाथे ट्राइबेला माइनरिटि जायो, ट्राइबेलनि हाखौ जाहाथे गुबुना मोनजोबो। दा बेनि मोनसे उदाहरन हिसाबै आं नोंथांमोननो मोनसे केसेट दामनानै खिन्थानि। बे केसेटआ नोंथांमोनहा खोनानो मोनगोन। प्रमद बर'नि माने गोसोआ मोदोमा बियो हारसा अनसुला, नन ट्राइबेल अनसुला ना ट्राइबेल अनसुला, नोंथांमोनहा बुजिबानो जाबाय। नायनानै लाग्रोबानो जाबाय। माटी बाৰীर अधिकार सবে পাব লাগিব। বহুতকে বুজোৱা হৈছে যে বড়োলেণ্ডৰ হেনো মাটি কিনা বেচা কৰিবলৈ নাপায়। মই আপোনালোকক স্পষ্ট ভাষাৰে ক'ব বিচাৰিছো, বড়োলেণ্ডত মাটি কিনা বেচা কোনো দিনে বাধা নাই। মাটি কিনিব পাৰে, বিক্ৰী কৰিব পাৰে। ইয়াত কোনো চৰকাৰী অৰ্ডাৰ নাই যে কোনো মাটি কিনিব নোৱাৰে, বিক্ৰী কৰিব নোৱাৰে। 2003 চনৰ আগত যিসকলে বড়োলেণ্ডত বসবাস কৰি আছে, बेखौ नोंथांमोनहा नुबाय दा। बिथाङा मा बुंखो, बले बड'लेण्डआव हा फाननाय बायनाय खुनु दिन बन्द गैया आरो खुनु हा बायनो हाया, बबेबा कमिउनिटिया हा बायनो मोना, फाननो मोना, बेनि खुनु सरकारि माने आयेन गैया, अर्डार गैया। नंगौ, हा बायनाय फाननायाव खुनु आपत्ति गैया बा बन्द गैया, खोथाया मोनसे साइडजों बे नंगौ। किन्तु बे नङा जे बिटिसि ओनसोलनि नन ट्राइबेला बिटिसिनि ट्राइबेलनि हाखौ बायनो मोनो, बे नङा। बिथाङा बे खोथाखौ माने एसे खम दोनखोमानानै बयबो बायनो हायो बे खोथाखौसो बुंदों। दा प्रमद बर'आ बयनोबो दिनै नन ट्राइबेलफोरनोबो ट्राइबेलनि हाखौ होनायाव दिनै दं आरो अफिसियेलि हयथ' बिथाङा बहुत एडभान्स जाबाय, जायनि फलाव चिरां डिस्ट्रिक्टनि सार्कोल अफिसारनाव जोंनि बड'लेण्ड सुरक्षा मन्चनि दावराव देखेब नार्जारी बिथांमोनहा अनुसन्धान खालामहैनानै मोनबाय, बहुत हा मोनथावै नन बनाफाइड नन ट्राइबेल मानसिफोरनो हा होनायनि लिस्ट बानायबाय अलरेडि प्रिपारेसन। बिथांमोनहा आरो आगोलाव हयथ' बेसेबां 1.5 लाखसो हा फाट्टा होनायनि खोथा बुंदों, हयथ' बाहाय गोबां मोननो नाङै मानसिफ्रा मोनलांबाय। ट्राइबेलनि खासा फोथार पिजिआर बेफोरखौ हयथ' मोनलांजोब्बाय। दा होनबा नायदो प्रमद बर'आ जोंनि बिटिसिनि ट्राइबेलनि हाखौ हारसाफोरनो होनायनिसो बेहा कम्पिटिसन जानानै दं। दा बे बिथांनि बे एक्टिभिटिसा, बे एजेन्डाया, बे खामानिया बर' बिरोधि, ट्राइबेल बिरोधि, अर्थात बिटिसिआव जोंनि बर'फोरखौ बिथाङा माइनरिटि खालामनायनि प्लेनिं लादों। आरो बे प्लेनिंआ प्रमद बर', हिमन्त बिश्व शर्मा बिसोर सानैनि बियो प्लेनिं। मानोना हिमन्त बिश्व शर्मायानो माने बिटिसि 6 शिड्यूलखौनो बियो ओरैबायदि गाज्रि मोनो, नायनो हाया। बे बिटिसिआ ट्राइबेलफोरनो हाखौ रैखा खालामबाय थानो होगोन, गतिके बिटिसिखौ सिफायनांगौ, बिसिडिसिखौ सिफायनांगौ होननाय बाथ्रा बिथाङा बुंबाय थायो। आरो बिथांजों जोंना प्रमद बर'आ एखेलगे सुर मिलायनानै दिनै बे बाथ्राखौ बुंबाय रायजोफोर। होमबा प्रमद बर'आ ट्राइबेलनि हा रैखा खालामग्रा, ट्राइबेलखौ रैखा खालामग्रा ना हारसाफोरखौ रैखा खालामग्रा? दिनै सिरियै बिटिसिआव रायजो जानाय, शान्तिपूर्ण भाबै रायजो जानाय, खुनु दिन बारा बिथांमोनहा बिटिसि बिरोधि आन्दोलनबो खालामाखै, बिटिसि बिरोधि खोथाबो बुङाखै। दिनै 26टा जनगोष्ठीखौ बिथाङा फोजाखांनानै 26टा जनगोष्ठीनो समान समान मर्यादा होनो बिथाङा नाजागासिनो दं, जायनि फलाव बे 26टा जनगोष्ठीनो रेस्ट्रिक्टेड हलिडेबो बिथाङा
अलरेडि होजोब्बाय जायनिफोराव प्रागज्यतिष दिबसखौ कलिताफोरनो होबाय कलिताफ्रा माब्ला प्रागज्यतिष माने रायजो खुंबोआ प्रागज्यतिष बा कामरुपा बर' राजा महिरंग दानबनिफ्राय माइरं राजा असुरनिफ्राय नरकासुर नरकासुरनिफ्राय बिदिनो भगदत्त वज्रदत्तमोन रायजो खुंबोनाय बिसोरो कसारि राजा जोबमोन असुर फोलेरनि राजा जोबमोन किरात बंशनि मानसिमोन दा बे बर' राजा खुंबोनाय बे प्रागज्यतिषफोर उनाव बेनो कामरुप जादों बे माला कलिताफोरनि जाखो गावनि बिसिया कलिताखाय हयथ' बिथाङा कलिताफोरनो बे प्रागज्यतिष बर'नि रायजोनि नामै बिसोरनो मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा बेखौ नायोबा बिथाङा माने हा हुखौ फानसे फाननानै आरो जारिमिनखौबो फानबावबाय थिग बिदिनो आलिमेसनि नामैबो रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों आलिमेसनि नामै देसि जाति होनदों देसि जाति होननाय खुनु भारतनि कनस्टिटिउसनाव बा खुनु मोनसे लेखायाव देसि जाति होननाय लिरनाय गैया नाथाय आलिमेसनि नामै मोनसे सेक्सननि मानसिनो बिथाङा माने बेखौ रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ होनाया माने बियो खुनु दिनबो मोजां खामानि जायाखै बिथाङा बर' बिर'धि बे खामानिखौ मावदों दा दिनै बिथाङा आरोबाव हिमन्त बिश्व शर्मानि खोथा लानानै आदानि कम्पानिनो 3600 बिगा 3000 बिगा नोङो परबजरायाव बासबारियाव हा होनो थांबायमोन दा रायजोनि अबजेक्सनाव जिनिसा सिरि जादों आरो नाथाय सिं हाया अलरेडि एलटमेन्ट बा एनअसि जाखांबाय दा लानोल' दखल लानोल' बाखिसै रायजोनि आन्दलनखौ नुनानैसो दा दखल लानाया थाबथादों दा बेफोर गासिबो 6 सिडिउल बिर'धि खामानिजों कनस्टिटिउसननि संबिधाननि बिर'धि खामानिजों दिनै बे संबिधान बिर'धि खामानि बिथाङा मावगासिनो दं ट्राइबेलनि बिर'धि बिथाङा प्रमद बर'आ मावगासिनो दं रायजोफोर दा बेफोर जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां दिनै बिथांमोनहा बिराद गोदै सायाव सालाय बिजौनिफ्राय दाउ मैनाफोर बादि पेटेर खोथा बुखिनो हायो रायजोफोर जाम्बा जाम्बिखौ गोदै बुंनानै फोजेनो फारसेथिं नोङो सिङाव गासिबो बर' बिर'धि ट्राइबेल बिर'धि खामानि मावगासिनो दं दा बेफोरबादि सिङाव बर'नि हेंथा ट्राइबेलनि हेंथा बिटिसिनि हेंथा खामानि मावनायफोरखौ दिनै जाम्बा जाम्बि रायजो राजाफ्राबो बुजिनांसिगौ नोजोर होनांसिगौ बिसार खालामनांसिगौ बिजिरनांसिगौ आंथ' बुङो एबार जुदि फैगोन इलेक्सनाव जुदि प्रमद बर'आ बा इउपिपिएलआ सरकार दाबावोब्ला 6 सिडिउला 100% बे नेक्स्ट 5 बोसोराव बे जोबगोन नंखायनो 6 सिडिउल जे जोब्बाय बर'आ रावनि रैखाथि गैला साख्रि मोननायनि रैखाथि गैला हा हु रैखाथि खालामनायनि गैला जेबो थाला बै आगोलनि जेरै अबस्था एरै बर'नि हाया दिनै लाब गाबोन लाब सम्पद लाब गासिबो गुबुन हारिनाव थांजोबगोन बर'आ दाउसा मावरिया बादि जानानै लास्टआव थाखा गैया फैसा गैया हा रैखा खालामनो हाया जानानै माने जोबस्रांलांगोन आरो हा बायनायावथ' नों हारसाफोरजों हाया बिसोरनो मोनसे हा बिगासेयाव बर'आ 40,000 50,000 होयोबा बिसोरो 4 लाख 5 लाख 10 लाख 20 लाख होगोन अब्लाबो हारसाफ्रा बायगोन बर'आ हागोन नामा बिसोरजों जुजिनो गतिके बेफोर खोथाफोरखौ जोंनि रायजोआ बुजिनांगोन प्रमदमोन बर'मोन बादि सायावल' बर' सिङाव हारसा बे माने बिथांमोननि मेन्टेलिटिखौ दिनै बर'आ बुजिनानै नायनांगोन सम थानायावनो बुजिनो रोङाबा आरोबाव बेखौ जुदि एबार खेबसे माने बिटिसिनि रायजोआव जुदि आरो पावाराव फज'नायनि गोहो होयोबा रायजोआ बिनिफ्राय देरसिन बर' जाथिनि गोरोन्थि आरो जिबनाव जाला रायजोखौ जिबनाव जाला बिनि उनावहाय 5 बोसोरनि नेक्स्ट बियो 5 बोसोर खुंबावोबा खुंखांनायनि उनावहाय नायदो बर'नि मेगनाव ओरैबादि मोदै बोहैगोन जाय मेगनाव मोदै बोहैनायखौ रावबो होबथानो हानाय नङा खेबथानो हानाय नङा बेबादि अबस्था फैगासिनो दं दिनै गोबां सेंग्रा सिख्ला फैगासिनो दं बिसोरनो साख्रि बाख्रि होनायनि खोथा दं बिसोरनो हा हु होलांनायनि जोंहा खोथा दं बबे आयेनजों नों होनो हाबावो ग्रोम ग्रोम हारसाफ्रा 6 सिडिउल बायोबानो गाबोन समफोरनो बायनानै लाजोबगोन दा बिखौ साननानैनो एल.के. आडबाणीजों अटल बिहारी बाजपेयीजों बे ट्राइबेल जाम्बाफोरनि हाखौ रैखा खालामनो 6 सिडिउल नङाबा जानाय नंला होननानै बेखौ होदोंमोन नाथाय बे 6 सिडिउलखौ दिनै प्रमद बर'आ हिमन्त बिश्व शर्माजों दिलीप सुखियामोन बादिजों लोगो जानानै दिनै सेस खालामबाय रायजोफोर मोजाङै सान जों लिडार नङा जानो हागौ रायजोफोर खिन्थु लिडार नङाबाबो जों साननो हायो जों बिजिरनो हायो
जोङो दिनै रायजो राजाखौ मोनसेनि उनाव मोनसे प्रग्राम आं होगासिनो दं, बुंगासिनो दं, नाथाय जोंखौ लिडार नङा होननानै नोंथांमोनहा मानियाखै। मानियालासिनो था, नोंथांमोनहा उनावहाय गाबनांबाय थागोन, थैजासे बर' जातिया गाबनानै थैनांगोन, रायजोफोर गाबनानै थैनांगोन। दा आं बेखिनिखौनो बुंनानै रायजो राजाखौ खावलायबाय, जेखुनु प्रकारेबाबो फैगोन बिसायख'थियाव प्रमद बर' इउपिपिएल पार्टिखौ फेजेननानै गोदो बिटिसि रायजो लाबोग्रा हान्जा हाग्रामा महिलारि बिथांखौनो पावाराव लाबोफिननानै 6 सिडुलनि गासिबो पावार एन्ड फांसनखौ जोङो लाबोफिननांगौ, नङाबा हारिया जोबसिगोन। बेखिनिखौनो रायजोनो आरोबाव खेबसे गोसोखांहोफिननानै आङो बिदाय लाबाय। गोजोन्थों।